दिनै फिन मोनसे आफा प्राइमारि लेभेल टेटनि फराफारियाव थानाय मोनसे आयदा मुंस्लाय एबा मुंराय बेनि सोमोन्दै मोनसे भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव होनो सानदों। आसा खालामो फैबाय थानाय टेट आनजादाव बयनिबो माबा मोनसे मदद जागोन होननानै। दा आङो फारि फारियै बर' रावनि मुंस्लाय एबा मुंराय बे दानाय खान्थिनि सायाव सावरायलांनो सानबाय। दा मुंस्लाय एबा मुंराय होननानै बुङोब्ला जों बेखौनो बुजियो जे मुंमा सोदोबनि सोलायै जाय सोदोबफोरखौ बेनि ओंथि फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो बेखौनो मुंस्लाय एबा मुंराय होननानै बुंनाय जायो। बर' रावाव मुंस्लाय एबा मुंराय सोदोबखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननानै फोरमायनो हायो। दा बे मोनबा मुंस्लायनि बाहागोफोरा जाबाय सुबुं दिन्थिग्रा मुंराय एबा मुंस्लाय, थावनि दिन्थिग्रा मुंराय, संनाय दिन्थिग्रा मुंराय, थि दिन्थियि मुंराय आरो गाव दिन्थिग्रा मुंराय। दा बे मोनबा मुंरायखौ बर' रावाव माबोरैहाय बाहायनाय जायो एबा बे मुंरायखौ दानायनि माबायदि खान्थिफोर दङ बिनि सायाव जोङो सावरायलांनि। दा गिबि खान्थियानो जाहैबाय सुबुं दिन्थिग्रा मुंराय। इंराजियाव बेखौ बुङो पार्सनेल प्रनाउन। सुबुं दिन्थिग्रा मुंराय होननानै बुङोब्ला जोङो बेखौनो बुजिगोन सुबुं फोरमायनाय एबा मानसि फोरमायनाय सोदोबनि सोलायै मानसि फोरमायनाय मुंमा सोदोबनि सोलायै जाय सोदोबफोरखौ बाहायनाय जायो बेखौनो सुबुं दिन्थिग्रा मुंराय होननानै बुंनाय जायो। दा बर' रावाव बे सुबुं दिन्थिग्रा मुंरायखौ सुबुंसायनि बिथिंनिफ्राय मोनथाम बाहागोआव जोङो मोननो हायो। जेरै सेथि सुबुंसाया आं, नैथि सुबुंसाया नों आरो थामथि सुबुंसाया बि। दा बे मोनथाम सुबुंसायखौ जोङो सुबुं दिन्थिग्रा मुंरायाव मोनो। बे मोनथाम सुबुंसायखौ साननायनि बिथिंनिफ्राय नायनानै जों आरोबाव मोननै बाहागोआव राननो हायो बा बोखावनानै जों सावरायनो हायो। से सानद्राय आरो बां सानद्राय। दा बेयाव जोङो नायोबा नुगोन से सानद्राय बां सानद्राय। से सानद्राय आरो बां सानद्राय। सेथि सुबुंसाय आं, बां सानद्राया आं सुबुंसाया गावहानो मोनसे बां सानद्राय फर्म दङ बा महर दङ, बे जाहैबाय जों। दा नों नैथि सुबुंसाया जाहैबाय नों। बे नोंखौ जोङो सानद्रायनि बेलायाव जोङो बां सानद्रायाव जेब्ला लांगोन अब्ला नोंजों सोर दाजाबनानै बां सानद्राय खालामनो हायो। बेनि उनाव बे नोंखौनो मान होनाय ओंथियाव नोंजों थां दाजाबनानै नोंथां बाहायनो हायो। आरो बां सानद्रायनि बेलायाव नोंजों थां ओंथि मान होनाय ओंथिखौ फोरमायनानै नोंथांजों मोन दाजाबनानै बां सानद्रायाव लांनो हायो। नोंथां मोन। दानिया थामथि सुबुंसायावबो बे नैथि सुबुंसायनि बायदि जों नायोब्ला थामथि सुबुंसाया जाहैबाय बर'ना बि। मान होयै ओंथियाव बां सानद्रायाव बिजों सोर दाजाबनानै जोङो बिसोर खालामनो हायो। बेयाव आरोबाव बिजों मान होनाय ओंथियाव थां दाजाबनानै बिथां खालामनो हायो। आरो बां सानद्रायाव बिजों थां दाजाबनानै आरो बिथां नैबे बां सानद्राय फोरमायग्राखौ दाजाबनो हायो बिथां मोन। बेबायदियै फोरमायनो हायो। दा बर' रावाव बेखौ जोङो नोजोर होनांगौ बाथ्राया बेनो जे सुबुं दिन्थिग्रा मुंरायनि बेलायाव नैथि आरो थामथि सुबुंसायाव से सानद्राय आरो बां सानद्राय मोननैयावबो जोङो मान होनाय आरो मान होयै ओंथिखौ जोङो मोननो हायो। दा बे मोनसे सुबुं दिन्थिग्रा मुंरायनि से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायाव लांनाय मोनसे खान्थि। दा बेनिफ्राय जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होबावनांगोन जे बर'
सुबुं दिन्थिग्रा मुंरायफोरा माबे माबे दाजाबदाफोरखौ लाफानो हायो दा बेयाव जोङो नोजोर होब्ला मोनगोन जे बर' रावनि मोनथामबो सुबुंसायफोरा थामहिनबा आं नों आरो बि बे सुबुंसायफोरा बर' रावनि मोनस्नि सोदोब बेखेवफाफोरनि गेजेराव खालि मोनस्नि 7 नाम्बार सोदोब बेखेवफा थामहिनबा आव नैबे आव बेखेवफाखौल' दाजाबफायालासिनो बाखि मोनबो बेखेवफा सोदोब बेखेवफाफोरखौ लाफानानै सोदोबखौ ओंथि गोनां खालामनो हायो दा बेयाव जोङो नायोब्ला नुगोन बिदिन्थि हिसाबै जोङो नायोब्ला आया मोनसे सेथि सुबुंसाय बे सेथि सुबुंसायजों बेखेवगासैनि सोदोब बेखेवफा नैबे आखौ जुदि दाजाबफायोबा सोदोबा मा जागोन आं आ नाथाय बर'आव आं आनि जायगायाव जोङो आखौ हा खालामनानै आंहा बेबायदि बाहायो जों दा बिनिफ्राय नैबे सेथि सुबुंसायजों बेखेवगानैनि सोदोब बेखेवफा खौ जुदि जोङो दाजाबफायोब्ला बा सोदोबा मा जागोन आंखौ थिग बेबायदिनो थामथि सुबुंसाय थामथि बेखेवफा बे थामथि बेखेवफा जोङो आखौ आजों जोंखौ दाजाबोब्ला मा जाहैगोन आं जों बेबायदि जाहैयो आरो थिग बेबायदिनो ब्रैथि बेखेवफा नोबा आं नो आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नि दथिया जाहैबाय आंनि आरो बाथआ जाहैबाय निफ्राय आंनिफ्राय बेबायदि बाहायनो हायो दा स्निथि सुबुंसाय बे स्निथि बेखेवफा बे स्निथि बेखेवफाखौ जोङो आजों दाजाबफाया थामहिनबा सेथि सुबुंसायजों जोङो बेखौ लाफानो हाया दा गुबुन मोनसे सुबुंसाय नैथि सुबुंसाय थामहिनबा नोंजोंबो जोङो बेबायदिनो बेखेवफाफोरखौ नायोब्ला मोनगोन बेखेवफा दाजाबदाखौ नों जेरै नोंजों आ दाजाबोब्ला मा जायो नों आ थामहिनबा नों आ जोङो मालाबाबो बाहायनो नागिरा नोंनि आनि जायगायाव हा बाहायो नों हा बेबायदि जोङो बाहायनो हायो आरो दा थिग बेबायदिनो नैथि बा बेखेवगानैनि सोदोब बेखेवफाखौ बे खौजोंबो नोंखौ बेबायदि बाहायनो हायो बेखेवगाथामनि सोदोब बेखेवफा जोंजों नोंजों आरो बेखेवगाब्रैनि सोदोब बेखेवफा नोंनो बेखेवगाबानि सोदोब बेखेवफा नोंनि आरो बेखेवगाब्रैनि सोदोब बेखेवफा निफ्रायजों नोंनिफ्राय बेबायदि जोङो नोंजोंबो मोन द' सोदोब बेखेवफाफोरखौ बाहायनो हायो आं गुबुन माखासेखौ एग्जाम्पल लिरासै जाहाथे बै सिगांनि आजों माखासे बेखेवफा दाजाबना बे एखेयानो जायो दानिया थामथि सुबुंसायनि मुंराय सोदोब बे बिजोंबो जेब्ला बेखेवगासैनि सोदोब बेखेवफा आखौ दाजाबगोन अब्ला सोदोबा मा जागोन बि आ जागोन नाथाय बे बि आनि जायगायाव जोङो बाहायो बिहा बेबायदि बाहायो दा बिजों आरोबाव बेखेवगानैनि सोदोब बेखेवफा खौ जुदि दाजाबोब्ला जोङो सोदोबा मा जागोन बिखौ थिग बेबायदिनो बेखेवगाथामनि सोदोब बेखेवफा जोंजों बे बि मुंराय सोदोबजों जों जेब्ला दाजाबो अब्ला जोङो सोदोबा मा जागोन बिजों थिग बेबायदिनो आरोबाव नो बेखेवगाब्रैनि सोदोब बेखेवफा बे नोजोंबो जों जेब्ला नायगोन अब्ला मोनगोन दा बिनो आरो बेखेवगाबानि सोदोब बेखेवफा फ्राय बे फ्रायजों जेब्ला बेखौ जोङो दाजाबगोन अब्ला सोदोबा मा जागोन बिनिफ्राय थिग बेबायदिनो बेखेवगादनि सोदोब बेखेवफा निजों दाजाबोब्ला जोङो सोदोबखौ मोनगोन बिनि
बेखेवगासिनोनि सोदोब बेखेवफा आवजों जोङो बिखौ दाजाबनाय बर' रावाव बाहाया। दा जोङो मोनबाय मा जे बर' रावनि सुबुं दिन्थिग्रा मुंराय, बे सुबुं दिन्थिग्रा मुंरायनि बाहायथिफोरा माबायदि जों गोसो होनांगौ बाथ्राया बेनो जे बर' रावाव सुबुं दिन्थिग्रा मुंरायखौ सुबुंसायनि बिथिंनिफ्राय जोङो मोनथाम बाहागोआव मोनदों। आं, नों आरो बि, बेखौ गोसोआव लानांगोन। आरो सानरायनि बिथिंनिफ्राय नायोब्ला जोङो से सानराय आरो बांसानराय बे मोननै बाहागोआव जोङो मोननो हायो। आरो जोङो बे से सानराय आरो बांसानरायनि बेलायाव जोङो बर' रावनि जि मुंराय सोदोब बेखौ मोनसे गोसो होनांगौ बाथ्राया जाहैबाय मान होनाय आरो मान होयै सोदोबनि बाहायनाय। दा बर' रावाव बेबायदि मोनसे मुंराय सोदोबजों जोङो नैथि आरो थामथि सुबुंसायजों मान होनाय आरो मान होयै मोननै सोदोब बाहायनायखौ जोङो मोननो हायो। बेखिनिखौ जोङो गोसोआव लानांगोन सुबुं दिन्थिग्रा मुंरायनि बेलायाव। बिनिफ्राय जोङो नैथि मुंरायनि बाहागो, बे नैथि मुंरायनि बाहागोआ जाहैबाय जोङो बेखौ सावरायोब्ला जोङो बे जाहैबाय थावनि दिन्थिग्रा मुंराय। थामहिनबा जायगा दिन्थिनाय, खाथि आरो गोजानखौ दिन्थिनाय। बर' रावाव बे थावनि दिन्थिग्रा मुंरायखौ गाहायै मोननै बाहागो खालामनो हायो, खाथि आरो गोजान। बेबायदि खाथि गोजान आरो बे थावनि दिन्थिग्रा बर' रावनि मुंराय सोदोबा जाहैबाय बे आरो बै, बे मोननैखौ मोननो हायो। दा बेनिफ्राय बेजों खाथिनि मुवा बेसादखौ फोरमायोब्ला बांसानरायनि बेलायाव जोङो मा बाहायो? बेफोर मुवा बेसादनि बेलायाव बेफोर जों बाहायो। आरो गोजाननि मुवा बेसादखौ फोरमायोब्ला बैफोर बेबायदि बाहायो। बेनिफ्राय मानसिनि बेलायाव जुदि जोङो नायोब्ला खाथिनि मानसिनिखौ जोङो बेनि जायगायाव बि बाहायो। बि, सोर, मानसिनि बेलायाव बे बैखौनो बाहायो जोङो बैसो। बेबायदि जोङो बर' रावाव थावनि दिन्थिग्रा मुंरायखौ बाहायो। बेखिनिखौ जोङो गोसोआव लाबानो जायो। बेनिफ्राय थामथि मुंरायनि बाहागोआ जाहैबाय सोंनाय दिन्थिग्रा मुंराय। बर' रावनि सोंनाय दिन्थिग्रा मुंराय बेफोर जाहैबाय जोङो सोर, बे जाहैबाय सोर, सोंनाय दिन्थिग्रा सोर, मा, बबे एबा माबेबो होनना बुङो। बे जाहैबाय बर' रावनि सोंनाय दिन्थिग्रा मुंराय। दा बे बर' रावनि बे सोर, मा, बबे, माबे बे सोंनाय दिन्थिग्रा मुंरायखौबो जोङो से सानराय आरो बांसानराय बेबायदि बाहागो खालामनो हायो। बेयाव जोङो गुबुन सोदोब दाजाबदेरा। बेयाव खालि बे मोनफा मोनफा मुंराय सोदोबफोरखौनो खनले बा रिडुप्लिकेट खालामोब्लानो जोङो मा जायो? बांसानराय खालामनो हायो। जेरै सोर, मा, बबे, माबे बेखिनियानो सोंनाय दिन्थिग्रा मुंराया बर' रावनि बेबायदिनो सोर, मा, बबे, माबे। बेखौ जोङो से सानरायनिफ्राय बांसानराय लाङोबा बेखौ रिडुप्लिकेट खालामबानो जाबाय सोर, मा, बबे, माबे। बेबायदि होबानो जोङो बिनि माबाया क्लियार जायो। बेनिफ्राय जोङो मुंरायनि ब्रैथि बाहागोआ जाहैबाय थि दिन्थियि मुंराय। थि दिन्थियि मुंराय। बेयाव थि रोखा नङा, अनजिमाया बेसेबां बा मा जिनिस बिनि जेबो रोखा बाव फोरमान होनाय गैया। बेनिखायनो बेखौ थि दिन्थियि मुंराय होननानै बुङो। जेरै बिनि थि दिन्थियि मुंरायनि बिदिन्थिया जाहैबाय बर' रावना सोरबा
खायफा खायसे बेखौ जों बाहायनो हायो थि दिन्थिबाव जेबो थि गैया सोरबा सोर मानसि बिनि जेबो रोखा फोरमायनाय गैया दा बेबायदिनो बर' रावनि थि दिन्थि मुंराया जाहैबाय बेफोरनो सोरबा खायफा खायसे बेखौ दा बेखौ जोङो बांसानद्राय खालामोब्लाबो जोङो बेबायदिनो मोनो सोरबा खायफा बा खायसे बेबायदि होनानै जोङो से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनो हायो जोङो लिरोबा मोनगोन बेखौनो रिडुप्लिकेट खालामबानो जों जाबाय सोरबा खायफा खायसे बेबायदिल' आरो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो थि दिन्थि मुंरायाव माखौ जोङो बाहायो बबे मुंराय सोदोबफोरखौ बाहायो आरो बेखौ माबायदि बांसानद्रायाव लांनाय जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय जोबथा मुंराय एबा मुंस्लाया जाहैबाय गाव दिन्थिग्रा मुंराय गाव इंराजियाव बेखौ बुङो रिफ्लेक्सिव प्रनाउन गाव बेयाव गुबुन जेबो गैया गावआनो बिनि मुंराय सोदोबा गावखौनो फोरमायनाय बेना बिनि मुंराय सोदोबा नैबे गावआनो बेखौ जोङो से सानद्रायनिफ्राय बा सानद्रायाव लाङोब्ला गाव बिदिबो होननो हायो गाव मावा जेरै बिदि बाहायनो हायो बा गावबा गाव बिदि खालामनो हायो बेनिफ्राय सोरखौ दाजाबदेरनो हायो जेरै गाव सोरबा मावा जोंखौल' मावहोयो बेबायदि जों बुंनो हायो गावसोर दा गाव दिन्थिग्रा मुंराया बेनो आरो गावआनो मोनसेल' बे गावखौनो रिडुप्लिकेट खालामोब्ला गाव जायो आरो बेखौ जों गावबा गाव बाहायनो हायो आरो गावसोर जोङो बुंनानै जोङो से सानद्रायनिफ्राय बांसानद्रायाव लांनो हायो दा लोगोफोर जे बर' रावनि मुंस्लाय एबा मुंरायनि बाहायनाया बेखिनियानो आसा खालामो बिनिफ्राय माबा मोनसे गियान मोनगोन होननानै गोजोनथों।